गोजोन सानजौफुनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ गासै रायजो राजानिसिम बावहरबाय। दिनै नै बे समाव आङो उदालगुरि थांनो ओंखारबाय थादों। सानजौफु दा 12:45 फैगोन ट्रेना। आं दा न'निफ्राय नै ओंखारसिगोन। थांनायनि कारना जाहैबाय दिनै आं माने दोंनै मेथाइ फाइनाल खननांगौ दङ, माखासे ससियेल मेथाइ। दा बेखौ आं खनगोन। बिनिफ्राय गाबोन उदालगुरियाव आरो मोनसे हाबाफारि जागोन कलेज अडिटोरियामाव। दा हाबाफारिया जाहैबाय बड'लेण्ड आइडलनि ग्रेन्ड फिनाले गाबोन। दा बेवहाय बिथांमोना आलासि हिसाबै आंखौ लिंहरदों। बेयावबो नुजाहैनाय सुरुबै माने एगुलि दुइ सिखार नांसिगोन आरो माने आं दिनै ओंखारखाबाय, दायो थांबाय थानोसै ट्रेनजों। ट्रेना बिराद स्पिड खारबाय नै। आङो उदालगुरियाव 4:30 मोनहैगोन। बिनिफ्राय आं लोगो लोगो आरो साबधानाव थांनानै भइस दाबिंखौ खालामहैखानोसै। हाजार हाजार मिजिंखौ मोगथाङाव महर होनो आंदि उदां अख्रांमानि ध्रुब हाथरखि बुथुमना लायनो। बड'लेण्ड आइडल सिजन 2नि ग्रेन्ड फिनालेया दिनै जानो थांगासिनो दं नै। लाहार फाहार खालामगासिनो दं। दामग्रा बिथांमोना गावसिनि इन्सट्रुमेन्टखौ चेक खालामदों आरो कन्टेस्टेन्टफ्राथ' फैखाजोब्बाय। दहाय फुङावनो मोनफैजोबनाय बायदि मोनदों आङो। दा बिथांमोना रेडि जागासिनो दं आरो आलासिफ्राबो फारि फारि सासेनि उनाव सासे नुजाफैगासिनो दङ। गुबै हाबाफारिया जागायनो बारा गोबाव सम नांला आरो 10 मिनिटनि उनावहाय नै जा धीरेन बर' सार, ससिन बिथां आरो नै रनसिं आदा आरो नै बिथांमोना टीम जाहैबाय, बड'लेण्ड माने आइडल सिजन टीम जाहैबाय। आरो नै बिथांमोना नै गावसिनि मिउजिकखौ चेक खालामदों, मेथाइफोरखौ गोसोखांदों बिथांमोना मा दामनांगौ जों नायलांबाय थायो। फारिलाइयावहाय जों सानैया नोंथांमोनखौ जोङो जेसेबां हायो एन्टारटेन खालामगोन आरो दिनैनि बे फारिलाइखौ जों सामलायनांगोन। Now we have welcome speech by Boroland Idol team. बे समावहाय आं खावलायनो सानदों मलाय नार्जारी बिथां फंबायखौहाय दिनैनि बे ग्रेन्ड फाइनालेयाव जोंनि सफैनो हानाय मानगोनां आलासि बिथांमोननि सिगाङावहाय वेलकाम स्पिच लाबोनो थाखाय खावलायनाय थाबाय। मर्निं एभरिवान। गिबियावनो दिनैनि बे गोथार फुंबिलिनि समाव जोंनि बड'लेण्ड आइडल सिजन 2नि ग्रेन्ड फाइनालि प्रग्राम बे बानजाय आफादनि जानानै बयखौबो गिबियावनो खुलुमनाय सिबिनाय आरो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थाबाय। जिहेतु दिनै जोंहा बड'लेण्ड आइडल सिंगिं कम्पिटिशननि ग्रेन्ड फाइनालि प्रग्राम, बेवहाय नुजाथिफैनो हानाय गासैबो मानगोनां आलासि बिथांमोन, गिबियावनो जोंहा मानिनां जोंनि बिटिआरनि PM सार आरो जोंहा धीरेन बर' सार आरो गोबां जोंनि मानिजाथाव आलासि नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। बे समाव आङो बेखौनो बुंनो सानोदि जोंनि जिथु बड'लेण्ड आइडलनि जिथु थांखि, बे थांखिया जाहैबाय जोंनि बर'नि जेसेबांखिनि निउ जेनेरेसन इयुथफोर दङ बा गोसो गुदुं जोंनि कालचार लाइननि जिथु सिंगिंनि खेथ्रआव जोंनि बे बड'लेण्ड आइडला गुबैयैनो अनलि सिंगिं पारपसनि थाखाय जोङो ओंखारबोदों। बिथांमोननि गेजेरनिफ्राय जिथु सासे राफोद एबा गोख्रों मेथाइ रोजाबगिरि जोंनि गेजेरनिफ्राय सिनायथि होनो हानायनि जों बे राहाखौ नागिरनानै जोंनि बे अनुस्थानखौ जोङो जागायजेनदोंमोन 2019निफ्राय। मुझे
से कह रहा तू ख्वाब सजा तू जी ले जरा है तुझे भी इजाजत कर ले तू भी मोहब्बत है तुझे भी इजाजत कर ले तू भी मोहब्बत आरो बे समावहाय आङो आरोबाव हांख्रायनो सानदों धीरेन बर' सार बिथांखौ जौसाङाव फैनो थाखाय आं खावलायबाय बिथांजों एसेस खालामनो आरो बिथांखौबो जोङो गांसे आर'नाइ होनानै जों बरायनानै लागोन बयबो आखाइ खबनानै होनो रायजोफोर दायो जोङो सारखौ आलारि बाथिखौ फोजोंनो थाखाय खावलायनाय थाबाय खावलायगोन जोंनि EM सार डक्टर नीलुचर गारिखौ दिनैनि बे हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवना होनो थाखाय आं खावलायनाय थाबाय बड'लेण्ड आइडल सिजन 2 दिनैनि नैबे जोबथा एबा फाइनाल राउन्ड बे फाइनाल राउन्डआव आंजों लोगोसे सफैनो हानाय सिबिजाथाव आंनिनो बिदा गेदेर धीरेन आदा गुबुन गुबुन आलासि महरै लिंहरजानाय सिबिजाथाव आलासि नोंथांमोन बड'लेण्ड आइडल सिजन 2 खौ दैदेननाय दैदेनगिरि नोंथांमोन आरो जाय बिथांमोना फाइनाल राउन्डसिम सफैनो हाबाय जाय बिथांमोना दिनै नैबे बादायनायाव हाबाफारियाव सफैनो हादों बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अनसायनाय मोजां मोननाय आरो बेस्ट विशेस आं गिबियावनो होग्रोबाय आरो बयनोबो लोक्षि फुजानि आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ आरो बिथाङा बर्मानि आरो दङ जोंहा अमर बर' सार बिथाङा मिउजिक एरेन्जार आरो बिथाङा टंलानि आरो दङ जोंहा बिनन बर' बिथाङा मिउजिक एरेन्जार बिथाङा तेजपुरनि सारमोनखौ जौसाङाव फैनो थाखाय खावलायनाय थाबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनाय लाबाय दिनैनि बे हाबाफारियावहाय दिनैनि बे ग्रान्ड फाइनालखौ जाज खालामगोन आरो बिथांमोननि दिनै बे जाजिंनि गेजेरजोंनो दिनै जोङो दिनैनि बे सिजन 2 नि जोङो फाइनालिस्ट जों मोननो हागोन बिथांमोनखौ आं साबायखर बावदों आरो गावनि मार्क्सखौ लानो हासिगोन गोजोन्थों
बे हाबाफारिनि जोबथा बादायलायनायाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैनो हानाय बिटिआरनि EM बिथां डक्टर नीरज स्वर्गियारि आरो बेवहायनो बाहागो लानो हाबावनाय डक्टर धीरेन बर' सार बाहागो लानो हाबावनाय गासै महरगिरि बिथांमोनजों लोगोसे बे ओनसोलनि गासैबो मानगोनां आलासि बिथांमोन गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। मेरी यादों में खोया रहता हूँ, मुझको दसती है तन्हाइयाँ। दिया तेरा रंग था मेरे को, दिया तेरा रंग था मेरे को, दिया तेरे रंग से मेरे को, तुम था मोरा
उड़ जा काले कवा तेरे मुंह विच खंडवावा ले जा तू संदेशा मेरा मैं सदके जावा बातों में फिर झूले बन गया पक गया मिया मिया ये छोटी सी जिंदगी पे रात मिया मिया उधर आजा परदेसी sonai kanai bana mabelagan andi dalai undung andai jeng karlan